एसे थुलुंगानाय दे दा जाय हक बे जोंना मथिनि पासनि न'यावहाय मिलनकारि बिलाक दयन होननाय दङ एसामिसावबा गोरोबलायग्राफ्रा बियो दयन मिलन जाग्राफ्रा दयन होननानै बर'आवहाय बेखौ एसे बांद्राय सुइट जायाखै रायज्लायग्राफ्रा बोर होजाग्रा होननानै बुंदों खिन्थु एसामिसाव मिलनकारि बिलाके दयन मिलन जालायग्रा दयन दा बेखौ बिदि बुंदों ओमफ्राय दा जाय हक दा दिनै बेखौ इंराजियावहाय दिनैनि जि बेबस्था दिनैनि जि हाबाफारि बेखौ एडप्शन होननानै बुङो एडप्ट माने सोसननानै लानाय आरोखि ना सोसननानै लानाय दिनैहाय फिजिनाखौ बे मामोनलाय बावबाय थायोलै जिजुस दे जाय हक बे बाबुआ बिनानाव बेखायनो सोसननानै लाबाय बे एडप्शन ओमफ्राय ओरैनोब्लाबो एसे ख्रिस्टान हिसाबै जों ख्रिस्टान हिसाबै बेवहाय जेसेबांखि ख्रिस्टान दे काथलिक थानो हागौ बाप्टिस्ट थानो हागौ लुथार थानो हागौ सिआरसि थानो हागौ जेखि ख्रिस्टान जाया जों गासिबो जों एडप्शन बाइबेलनि बादिब्ला इसोरनि रायजोआव जोंहा सोसननानै लाजानायसो जों रावबो गोग्गा खालामनो हाया जोङो गासिबो बयबो इसोरनि अनुग्रह इसोरनि अननायनि गेजेरजोंसो जोङो सोसननानै लाजादों इसोरनि रायजोआवहाय दे बे इसोरनि अननायनि गेजेरजोंसो जोङो सोसननानै लादों दा सोसननानै लाजाबायब्लाबो इसोरा जोंनो मोनसे मोजां बेबस्थाखौ होदोंलाय गालातियानि बे सारिनिफ्राय 7 पदसिमाव आं फरायदों ओरैबायदि बेबस्थाखौ होदों दिनैहाय मिजुसाबो दिनैहाय फिजिनाखौ दिनैहाय बिनानाव हिसाबै बियो सोसननानै लाबाय खिन्थु आं सानो शास्त्रआव बुंनाय बायदि जोंखौहाय जेरैहाय इसोरा जिसु ख्रिस्टनि गेजेरजों गावनियावहाय सोसनना लादों एडप्ट हिसाबै फिसा खोरनिया हिसाबैहाय सोसननानै लादों दा आं खावलायो सानो नैबे न'खर आरो बे बिथांनि न'खर बे न'खरनैया परस्पर अनलायनाया जेन मोजाङै थायो आरो ओमफ्राय बेहाय ओरैबायदि अधिकार होदों आं फरायनो गालातियारिफोरनि सारिनिफ्राय आन्थाय समा जाफुंब्ला इसोरा गावनि बेसा हौवा सासे हिनजावजों सारिजानाय आइननि सिङाव सारिजानायखौ थोनहरबाय बे आइननि सिङाव थानायफोरखौ बायख'नाय बायदि जोङो बिसा खोरनियाखौ मोननाय बायदि जोङो आइननि सिङाव दंमोन ओमफ्राय जोंखौ मोननाय बायदि जिसु ख्रिस्टखौ बियो हरबाय ओमफ्राय बिनि गेजेरजों जोंखौ बायख'बाय ओमफ्राय दानिया जायफ्रा बेखौ मोनबाय दानिया नायदो सय सादावहाय आरो नोंसोरो बिसालाफोर जानायखाय इसोरा जोंनि गोसोफ्राव गावनि बिसा हौवानि जिउखौ थोनहरबाय दानिया मा दानाथ' जोङो इसोरनि फिसा जाबाय नालाय इसोरनि फिसा जाबाय जों फिसा खोरनियाब्लाबो एडप्शन सोसननानै लाजानायब्लाबो जोङो बिनि फिसा जाबाय नालाय ओमफ्राय दानिया जोंखौ खालि फिसा खालामनानै लायाखै ओमफ्राय दाना मा होदेरबाय जोंनो पबित्र आत्माखौ हरदेरबाय आत्मा जिउखौबो जोंनोबो होबाय जे जिउखौ मोननानै दाना मा जायोनो ओरैनो जोंखौ सोसननानै लायाखै इसोरा खिन्थु आत्माखौबो जिउखौबो होदों जि जिउखौ मोननायखाय दिनैहाय जोङो मा बुंनो हायोनो इसोरा जोंनि गोसोफ्राव गावनि बिसा हौवानि जिउखौ थोनहरबाय बियो गाबज्रियो आब्बा आफा होनो बे जोंनि जिउआ आब्बा आफा होननानै गाबज्रियो आं बेखौ एसे डाइभार्ट खालामथ'दों बाथ्राखौ दा जों गावखौ गाव आनजाद नाय ओरैनो सोरबा मानसिफोरखौ बुंलाबायबा जानाय नङा बेनाव आत्मा गैयालै बेनाव बिराद आत्मा दंलै फालकलाय बेनाव बारा आत्मा गैयालै बेनावथ' गैथारालै होनलाबायनो हानाय नङा आत्मा गैया दंनाय गैयैखौ बेनि एक्टिभिटिस खामानिफोरजोंसो नुजायो बेनाव जायनाव आत्मा दं अननाय दं सैसोनाय दं रंजानाय दं गावखौ हमथानाय दं आत्मा थायोब्ला खिन्थु सोरबाया आत्मा गैया बेनाव आंनावसो आत्मा दं होननानै जाहा थाहा मावलाबायोबा बेयो गावखौ बुंनानै लानो हानाय नङा आंनाव आत्मा दं आरो जों बयबो मिन्थिगोन सोरनाव आत्मा दं सोरनाव आत्मा गैया सोरनाव अननाय दं सोरनाव अननाय गैया आत्मा दङब्ला
जायनाव जि बुस्थुआ दं एसे फिथाइ थायो सिमथन नुजायो जेरैहाय सालाय गोसोम जालायनाय लोमजाबा सबखा जादोंलै होनोना सुद्रुब आत्मा दंब्ला बेनावहायबो फिथाइया नुजायो जायनाव आत्मा दं अननाय सान्थि गोजोननाय रंजानायफ्रा थागोन ओमफ्राय जों दाना गावखौ नायदो आत्मा दङब्ला आब्बा आफा होननानै गाबज्रियो सम सम जोंनि गोसो सिङाव खुगाजों फुथिया जानो हागौ प्रभु प्रभु बेफोर बाथ्राफ्रा थागोन आत्मा दङब्ला बेजों गाबज्रियोनो आरोखि ओमफ्राय बेनिफ्राय नै दाना जाबाय नै सादाव बेनिखायनो नोङो लें नंबावा नाथाय बिसाजा जाबाय बेनिखायनो जोङो लें नंला बिसाजा जाबाय बेनिखायनो दिनैहाय आं बुङो दिनै जिसुआबो नैबे थांजोनि बेयो लें नंला बिनि फिसाज्ला जाबाय रिजिनायाबो बे न'खरनि फिसाजो जाबाय सोसनना लादोंब्लाबो बे फिसाजो जाबाय आरोखि ओमफ्राय ओरैबाव नैहाय फिसाजो जाबाय ओमफ्राय बिसाज्ला जाब्ला दानियालाय बे न'खरनि बिसाजो जाबायब्ला बे न'खरनि फिसाज्ला जाबायब्ला मा थायो अधिकार थाबावो आरोखि जोंहा दा अधिकार दंसै इसोरनि रायजोआवहाय जोंहा अधिकार जाबायना जों सोसननानै लादोंब्लाबो पबित्र आत्माखौबो होबाय जोंनो बिनिफ्राय मा होनो आमफ्राय बिसाज्ला जाब्ला नोङो इसोरनि वारिसबो वारिस माने अधिकारिबो जाबाय मोननाय जेरैहाय जोंना गोदो आबौनि फंबाय आबौआ सानै आबौमोनहा फिसा हौवा गैयामोन सासेयाथ' फिसायानो सासेबो गैया ओमफ्राय बिसोरो साफा फिसा हौवा खांदों जोंनि आबौनि फंबाय आबौमोना सानैया फिसा हौवा साफा खांदों ओमफ्राय मा जाबाय बिसोर सानैबो बे आबौनि फंबायनि आबौमोननि वारिस जाबाय अधिकारि उत्तराधिकारि बे आबौमोननि सम्पथिखौ बे आदैमोना मोनदों खांनाय सानै आदैमोना सानैबो मोनदों सासेया गावथार जाबाय सासेया दङ दाबो बिसोरो आबौमोननि सम्पथिखौ बिसोरो मोनदों दा नै बेबायदि दिनैहाय सासे फिसाज्ला जाबायब्ला परस्पर अनलायनायाबो थानांसिगौ ओमफ्राय फुरा अधिकारफ्राबो थालायनांगौ दे होमबासो फुरा जायो बे लिंनाया फुरा जायो आंनि साननायाव लिंनाया आरोखि बे खारन जोंखौबो प्रभु जिसु ख्रीष्टनि गेजेरजों जोंखौ फिसा खोरनिया सोनानै लादों इसोरा एडप्सन होनो जायखौ इंराजियाव एडप्सन लादों ओमफ्राय दा जोंहा फुरा अधिकार दंसै मानि सोरगोनि अधिकार जोंहा दंसै सोरगोआव थांनायनि अधिकार जोंहा फोथायनानै थायोब्ला जोंहा अधिकार दं दे दिनैहाय बे बिसया मोनसे गोसोनि आकांक्षा लुबैनाय अननायनि गेजेरजों हांख्रायलायनानै जादों गोसो गोरोबनानै लिंलायनाय जादों ओमफ्राय गोसो मेलायनानै बे प्रग्रामखौ खालामदों लिंलायदों आरो बेखौ फुरा कंग्रेगेसन रायजो राजाफोरनि सिगाङावनो दिनै प्रकास खालामनानै बेखौ बानायदों जोबोद मोजां जादों इसोरा बोर होथों दे दा जेरैहाय दिनैहाय जोंखौ बेबायदिनो माबाबाय नोंथांमोनखौ इसोरा ज' खालामबाय अनलायनायनि थाखायहाय बेबायदिनो जेब्लाबो मोजाङैहाय अनलायनानै थानायखौनो इसोरा लुबैयो दे जोङो माबा होनायनि 1 जन 5:1 मोनगोन जिसुआनो ख्रीष्ट होननानै फोथायग्रा साफ्रोमबो इसोरजों सारि जाबाय आरो सारि जानायखौ अनग्रा साफ्रोमबो बेजों सारि जानायखाय जानायखौबो अनो बे अननायनि बिसय अनलायनाय बेनिफ्राय दाना सारिनि बे 18आवहाय नैबायदि दंलाय सारिनि 18 अननायाव गिनाय गैया गुरगनाय अननाया गिनायखौ हुयोनो मानोना गिनायाव बर होजानो गोनां आरो गिग्राया अननायाव गुरगनाय जायाखै थारमाने अननायनि बिसय दिनैहाय ओरै अननो लुबैनानैहाय बेखौ दिनैहाय पस्ट खालामनाय जादों बे दिन थारिखखौ ओमफ्राय अननाय होनोब्ला दुखुआव सुखुआव निदानाव बिपदाव जेब्लाबो अनलायनांगौ मालाबा बिराद एसे बेमार जाबाय बे बेमार जाबायलै आं बेखौ अनलालै
बे असेबो नंखायामोन लिंदोंसोमोन होनलायनाय बिदि नंला अनलायनाया बिदि नंला थैब्लाबो थांब्लाबो थैस' थांस' बिदा बिनानाव हाबा जाहैब्लाबो हाबा जाब्लाबो असे बिदा बिनानाव जानानै थाबाय दे ओमफ्राय बाहाय माबा मोनसेखौ नुनानै फावसयनाय माबा मोनसे खैफोदखौ नुनानै बे अननायाव गुरगुनाय जाया बे अननाय होनोब्ला मा दुखु मा सुखु मा बिपद मा आफद गासैयावबो अननांगोन दे बेबायदिनो अनलायनानै था ओमफ्राय अननायखौ जेब्लाबो दानागार ओमफ्राय माबायावहाय बुंदों 1 पेट्रनि 4नि 8आवबो बुंदों गासैनिख्रुइ बांसिन नोंसोरो गावजों गाव अनख'था जाज्लाय मानोना अननाया गोबां पापफोरखौ नागारो गासैनिख्रुइ नोंसोरो बांसिन गावजों गाव अनज्लाय होमबा नोंसिनि बे अनज्लायनाया नोंसिनि बे फोथायज्लायनाया नोंसिनि बे दिनैहाय सासेया सासेखौ बिदा सासेया सासेखौ बिनानाव सासेया सासेखौ बिमा सासेया सासेखौ बेबायदिनो बिफा लिंलायनाया अरायबो गोजोर थाथों अननाया थाथों आरो दिनैहाय हय नंगौ जोनोमावहाय नोंसोरो गुबुन गुबुन बिमा बिफानिफ्राय जोनोम जाबाय नाथाय अनज्लायनायनि गेजेरजों नोंसोरो दिनैहाय खौसे जाबाय अनज्लायनो आरो बेबायदिनो अनज्लायनो हागोन दे इसोरा नोंसोरखौ बोर होथों आं बेखिनि बुंनानै दोनबाय हामबायसै जिसु ख्रिस्टनि नामाव आं बे समखौ खालामनानै Lahore bidanau nasi odlaygın. Ha binikə. Ben nengimən. Nengimən neng beno hotlan bekoy. De. Arunayı sıvırda bura iko botu. Kanaiबो बोखांदो. Kanaiबो बोखांदो. ओमफ्राय ना एसे खोथा बुंदो दे गावसोरखौ. दिनैनिफ्राय आंखौ माबा जाबाय माबाय एसे बुंनानै लादो हिसाबै आं नाजावना लादो बेनिफ्राय नों आं बिदा लिंसिगोन होनदों होननानै आं बेनिफ्राय लानानै आं बेखौ बिनानाव हिसाबैहाय माने नाजावनानै लाबाय बोजबनानै लाबाय जेनेबा ओरै सोग्रो ओरै सिंग्रिनिफ्राय जायखिजाया सासे माबादो दे नोङो सोग्रोदो दे बिदा हिसाबै दे दाबो खोथा बुंदो दे एसे दे नोङो सोग्रोदो दे एन्सार लानानै जाबाय बेखौ होदो नों गथायग्रोदो बेखौ बिदानो गथायग्रोदो माथोलाय अननायनि सिन सुरुमै दा गिफ्ट बेखौ हरदो दाबायदि हामबायसै बे समावहाय आङो बे समखौहाय गासैबो प्रभु संसारनि आनजाद आरो निदानफोरनिफ्राय आरो बिसोरनो मोजां जाहाथे बिथांमोननि जे सोमोन्दोआ आरो आफा बे न'खरनिफ्राय जे न'खरसे जाबाय बिसोरो खुथिनाथि एफा एनियावबो आफा गाज्रि दा मोनलायथों आफा बुजिलायथों हमथानो थानो हाथों मोजाङै खर' खालामनो थानो हाथों आफानि बिदिखौ
दिनजोंहाय बे बांद्राय बिथांमोना नाजावदो आरो बे खालाव बाहायदों दै आफा दै जौनि आखाइखौ होदो दै बोलोखौ होदो बे आफा दैखौ सारोब्लानो आफा गासै गाज्रि आरो जों गासैखौबो नोंनाव Come on.